BTDनिफ्राय नैबे समसिम मोनसे देरसिन गेदेरसिन खौरां अनजुलि दैमारिया BPF हानजायाव आखाइ गोरोबबाय। बेयो BTDनिफ्राय फैनाय बे समसिम बयनिख्रुइबो गेदेरसिन रादाब। अनजुलि दैमारि बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि बिथाङा BPF हानजायाव आखाइ गोरोबबाय। थांनाय 24 आगस्ट खालाराव BPFआव आखाइ गोरोब आरो अदालगुरियाव जानाय मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों अनजुलि दैमारिया BPF हानजायाव आखाइ गोरोबो। आरो बे जयनिं हाबाफारियावनो दङमोन BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारि बिथाङाबो दङमोन। आरो बिथांमोननि नुजाथिनायावनो बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि अनजुलि दैमारिया BPFआव आखाइ गोरोब। बे खौराङा फैदों अदालगुरिनिफ्राय आरो बे अदालगुरिनि बयनिख्रुइबो देरसिन रादाबा बेनो जे अनजुलि दैमारिया BPFआव आखाइ गोरोबबाय। आरो बे गेदेर खौराङा फैदों BTADनिफ्राय फैदों आरो बे BTADनि गेदेरथार खौराङानो जाबाय अनजुलि दैमारिया 24 आगस्ट खालाराव BPFआव आखाइ गोरोबबाय। अनजुलि दैमारिजों लाजानाय बे मोनसे गेदेर थिरांथाय जे अनजुलि दैमारिया BPF राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबबाय। आरो बे अनजुलि दैमारिनि आखाइ गोरोबनाया BPFनि थाखायबो मोनसे गेदेर खौरां आरो BPFनि थाखायबो बे मोनसे जारिमिनारि सान। मानोना अनजुलि दैमारिया बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि आरो बे आफादगिरिया BPFजों जइन जानाया मोनसे जोबोद गिदिर खौरां। आरो बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरिया BPFजों जइन जानाया मोनसे जोबोद गिदिर खोथा BPFनि थाखाय। खुसिनि खोथाया बे जे बिथाङा दैमारि बिथाङा सासे गेदेर दैदेनगिरि। बिथाङा BTAD ओनसोलनि आइजोफोरनि गेजेरनि सासे गोख्रों दैदेनगिरि, गोख्रों लिडार, बिथाङा सासे मोजां लिडार। आरो लोगोसे बिथाङा बर' उइमेन जास्टिस फरामनि सासे गोख्रों दैदेनगिरि। आरो बिथां आफादगिरियानो मैया 24 आगस्ट खालाराव अदालगुरियाव BPF राजखान्थि हान्जाजों आखाइ गोरोबबाय। आरो जाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव जइन जाबाय, बे जइन जानाय हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो लोगोसेनो रिहन दैमारि बिथांमोनाबो बेवहाय नुजाथिदोंमोन। आरो बे नुजाथिनाय हाबाफारिनि गेजेरजों अनजुलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव जइन जाबाय। आरो बे गेदेर खौराङा फैदों अदालगुरिनिफ्राय। आरो नायगिरि नोंथांमोना मोनथिखागौ BTCनि इलेक्शना बिसायख'थिया थाबैनो जानायनि लामायाव। BTC इलेक्शना फैगासिनो दङ आरो बेनि आगोलावनो BPF राजखान्थि हान्जायाव बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि अनजुलि दैमारि बिथाङा आखाइ गोरोबबाय। बे मोनसे जोबोद गिदिर खौरां। BPFनि थाखायबो बे मोनसे जोबोद गिदिर खौरां आरो BTD ओनसोलनि थाखायबो बे मोनसे जोबोद गिदिर खौरां जे बर' उइमेन जास्टिस फरामनि सासे गेदेर दैदेनगिरि, बर'नि सासे लिडार अनजुलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जायाव जोबथारनायाव आखाइ गोरोबबाय। BPF हान्जायाव अनजुलि दैमारि बिथाङा जइन जानायखौ मोनसे गेदेर खोथा होननानै बुंनाय जादों। मानोना बिथाङा सासे गेदेर दैदेनगिरि, बिथाङा बर'फोरनि गेजेराव बयजोंबो सिनाय जानाय सासे दैदेनगिरि, बर' उइमेन जास्टिस फरामनि बिथाङा आफादगिरि। आरो बे समाव BPFआव अनजुलि दैमारि बिथांनि जइन जानाया मोनसे जोबोद गिदिर खोथा। लोगोसेनो BPFनि थाखाय मोनसे खुसिनि बाथ्रा। आरो बे बुब्लियावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे बिथांनि दैदेननायावनो बे समाव अनजुलि दैमारियाबो BPF राजखान्थि हान्जायाव दङ। जाय बिथाङा बर' उइमेन जास्टिस फरामनि थाखाय खामानि मावबोबाय दङमोन, बे बिथाङानो दा BPFनि थाखायबो खामानि मावलांगोन। बेनिखायनो BPF राजखान्थि हान्जानि थाखाय बे मोनसे गेदेरथार मोनसे खौरां, मोनसे खुसिनि खोथा। बिथां दैमारिया बेनि आगोल बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि जानानै बर'नि आइजोफोरनि थाखाय गोबां खामानि मावबोदों। दा बे समनिफ्राय BPF राजखान्थि हान्जानि दानानै बिथाङा गोबां खामानि मावलांगोन। बे मोनसे मोजां लैखोन BPFनि थाखाय। आरो बेखौ बुंनाय जादों जे अनजुलि दैमारिया BPF राजखान्थि हान्जायाव हाबखांनायनि उनाव BTAD ओनसोलनि खायसे मावनो गोनां जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रांनायाव माखासे हेफाजाब होगोनखौ आसा थिनो हायो। आरो बेजों लोगोसेनो BPF राजखान्थि हान्जानि थामोनथाया गोख्रों जाबोगोन। मानोना अनजुलि दैमारि बर' उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरिया दा BTCआव बिथाङा खामानि मावगोन। आबुं मिथिथायफोरजों जों लोगोसे फोनांजाबाव दङ साबायबर बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो नागिरगोन। साबायबर 24 आगस्ट खालाराव अनजुलि दैमारिया BPFआव आखाइ गोरोबबाय आरो बे आखाइ गोरोबनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जालांबाय। बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? नंगौ नोंथां, मैया जिथुनिखि 24 आगस्ट उदालगुरि जिल्ला BPF मावख'आवहाय माने गोबां जिथुनिखि BPFनि राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि, रायजो सभानि MP बिस्वजित दैमारि आरो आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म, रिहुन दैमारि बिथांमोननि लोगोसे आरो गोबां BPFनि आरो BPF सापर्टार बिथांमोननि नुजाथिनायावहाय बड' उमेन जास्टिस फरमनि बारग' आफादगिरि अनजुलि दैमारि बिथाङा मैयायो BPFआव 10 रिंगासोनि गेजेरावहाय जइन जादों। आरो लोगोसे नैबेयावहाय जोङो बेखौ फोरमायनांगोन, बेवहाय बिथां जइन जानायावहाय BPFनि गोबां मावथिफारिया बिथांमोना रंजादों। लोगोसे आरो बिथांमोननि जोङो मोखाङावहाय मिनिनाय मोनसे नुनो मोन्दों। आरो लोगोसे बिथांमोना गावसोरखौनो राजखान्थि हान्जाखौ BPF राजखान्थि हान्जाखौ गोख्रों मोनसे हान्जा हिसाबै बिथां जइन जानायावहाय बिथांमोना फिल खालामदों। लोगोसे जोङो जिथुनिखि डक्टर अनजुलि दैमारिया जइन जाबाय, बे हिसाबै बिथांमोना
बिथांखौ सासे गोख्रों हिसाबै BPF आवहाय सासे मावथि हिसाबै बिथांमोना बरायना लादों। नोंथाङा जेरैबायदि बुंबाय बे खोथाया नंगौ। बेनि उनाव जों मोनथिनो नागिरगोन जे अनजलि दैमारि बिथाङा BPF आव जइन जानायनि उनाव BPF नि जेसेबां मावथिफोर दङ जाय बिबानगिरिफोर दङ बिथांमोना माबायदि मोन्दांथि फोरमायदों नोंथाङा बुंगोन नामा? जिथुनिखि BPF नि सोद्रोमाफोरजों आरो दैदेनगिरि बिथांमोनजों गोबां उदालगुरियाव जिथुनिखि रंजाथाइखौ नुनो मोनदों आरो लोगोसे फैबाय थानाय समफोरावहाय बिथांमोना गोख्रों भाबै मोनसे जुज खालामनायखौ राजखान्थि थिलियावहाय जोङो नुनो मोनदों। बिथांमोना जथेस्थ' बिथां डक्टर अनजलि दैमारिया BPF आव जइन जानायावहाय मैयानि बुब्लियावहाय बिथांमोना खोब मोनसे गोख्रों भाबै BPF दोलोखौ दिनैनि थासारियाव बिथांमोना लादों। नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों जे अनजलि दैमारि बिथाङा BPF हानजायाव आखाइ गोरोबनायनि उनाव हाग्रामा महिला बिथाङा मा फोरमायदों? जोङो मैयानि बुब्लियावहाय जिथुनिखि मिडियाफोरनि इन्टारेक्सनाव बिथाङा बेखौनो बुंदों नोंथां जिथुनिखि फैबाय थानाय BTC बिसायख'थियावहाय बिथाङा उदालगुरियावहाय 10टा सिटआवहाय बिथाङा 10टा सिटखौ देरहालांगोन होननानै मिडियानि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। मानो होनब्ला जोङो नुनो मोनगोन सिगां मैयानि एसे सिगां बिथाङा गोबां माने उदालगुरियाव फैनानै मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनाय बेखौ जों नुनो मोनोब्ला बिथाङा माखासे 10टानि गाहायाव बुंदोंमोन, नाथाय मैयानि गेजेरावहाय बिथाङा 10टायाव 10टा सिट देरहालांगोन होननानै फोरमायदों। बेखौ मानो होनब्ला सासे उदालगुरिनि वमेन जास्टिस फरमनि डक्टर अनजलि दैमारिया आफादगिरिमोन। बिथांखौ मोननो हानानै बिथांमोना खोब गोख्रों भाबै मोनसे सिन्था खालामनानै बे बाथ्राखौ बुंदों जानो हागौ। आरो बुंनो थाङोब्ला बेखौ उननि समासो फोरमायसिगोन नोंथां। बिथांनि जिथुनिखि मैया डक्टर अनजलि दैमारिया BPF हान्जायाव हाबनायनि उनावहाय जिथुनिखि मिडियानि गेजेराव बाथ्रा बुंनाय बिथाङा नैबे रोखोमै नोंथां। बेनि उनावहाय बिथाङा जिहेतु बेबायदि बुंबाय, बेनि उनावहाय जे BPF आ ब्रैथि खेबनि थाखाय जे BPF आ सोरखार सालायनाय सायाव माबाफोर बुंदोंमोन नामा? बिथांनि बुंनाया बोरै बिथाङा 13 एबभ सिट मोननानै बिथांमोना फिनै सरकाराव फैफिनगोन होननानै बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा BTR एकर्डखौ लानानै माखासे BTR नि सागानगिरि बिथांमोनखौ बिथाङा माने साग्लोबदों, माने एटेक खालामदों। बिथाङा मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों। बेबायदि बिथांनिया मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङा BTR एकर्डआव जेबो गैया। BTR एकर्डआ माने बर' हारिखौ धंस' खालामगोन होननानै बुंनाय जादों। आरो BTR एकर्डआवहाय माने बर'फोरनि थाखायल'सो आरो गुबुन कमिउनिटि बा गुबुन हारिनि थाखाय जेबो गैया होननानै बिथाङा फोरमायदों। आरो लोगोसे थांनाय 2003 मायथाइयाव जिथुनिखि BTC एकर्ड जाबाय, बेवहाय गोबां माने गुबुन जाति बा गुबुन कमिउनिटिनि थाखायबो माखासे दफाफोर दङमोन होनना बुंदों बिथाङा। जेनेबा नैबे BTR एकर्डआवहाय गुबुन हारिनि जेबो दफा गैया बा गुबुन हारिनि जौगानाय जेबो गैया होननानै बिथाङा फोरमायो। साबायखर थाबाय, साबायखर नोंथाङा जोंनि पान्जाबाव फैनायनि थाखाय। साबायखर नोंथाङा जेरै बुंबाय जे अनजलि दैमारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जा जइन जानायनि उनाव BPF हान्जानि मावथिफोरा जोबोद खुसि जादों होननानै फोरमायबाय। नंगौ बे खोथाया। मानोना अनजलि दैमारि बिथाङा सासे गेदेर दैदेनगिरि आरो गेदेर दैदेनगिरिया BPF राजखान्थि हान्जायाव हाबनाया मोनसे गेदेर खोथा। आरो BPF राजखान्थि हान्जाखौ बिथांनि बे आखाइ गोरोबनाया मोनसे गोख्रों अबस्थायाव लानानै फैगोन। आरो खायसे खायसेया बुंदों जे ब्रैथि खेबनि थाखायबो BTAD आव BPF राजखान्थि दोलोआनो रायजो सालायफिनगोन। आरो बेखौ समाजआ खोन्थासिगोन जे BTC नि इलेक्सनाव सोर जोबथा मिनिगोन। आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट दলৰ প্ৰাক্তন চিফ মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ কাম কৰাৰ যি আদৰ্শ, সেইটোৰ ওপৰত ভিত্তি কৰি মই ৰাইজক সেৱা কৰাৰ সুযোগ পাম বুলি মই আশা কৰি মই দেখিছোঁ। তাত মই নিশ্চয় ৰাইজক সেৱা কৰাৰ মই সুযোগ পাম আৰু সেই সুযোগটো আশা কৰি মই BPF দলত আজি যোগদান কৰিছোঁ। কিন্তু ডেম'ক্ৰেচিৰ ৰাইটছ আছে, কোনে ক'ত যাব পাৰে। এতিয়া UPPL ছিগনেটৰী পাৰ্টি নহয়, BPF ছিগনেটৰী পাৰ্টি নহয়। তেওঁলোকে কোনোবাই UPPLত গৈছে, কোনোবাই আনকি BPFত গৈছে। কিন্তু ডেম'ক্ৰেচিৰ ৰাইটছ আছে সকলোকে। মুঠতে যিটো আশা, সেই আশাটো হ'ল ৰাইজক সেৱা কৰা। আমাৰ বড়ো উইমেন জাষ্টিছ ফৰামৰ তৰফৰ পৰা মোক BPFত যোগদান কৰিবলৈ ৰেজলিউশ্যন সহকাৰে মোক এৰি দিছে। আমাৰ বৰ্তমান ভাইচ প্ৰেচিডেণ্ট, এক্টিং প্ৰেচিডেণ্ট হিচাপে তেওঁ কাম কৰিব আৰু মই এডভাইজাৰ হিচাপে তাত থাকিম, কণ্টিনিউ কৰিম কামটো। বাকী যি ছ'চিয়েল এক্টিভিটি সেইটোও মই কণ্টিনিউ কৰিম। আৰু ইয়াত ৰাইজক ছিষ্টেমৰ মাজত থাকি কিছু সহায় কৰিবৰ কাৰণে মই BPFক সহযোগ কৰিবৰ কাৰণেহে মই ইয়াত গৈছোঁ। নাই, এইবিলাক একো কথা পাতা নাই। তাৰ আগতে আমাৰ BTCৰ ইলেকশ্যনৰ কথা আছে। গতিকে এতিয়া মই সোমাইছোঁহে আজি তেওঁলোকৰ লগত। এতিয়া সকলো কথা দলীয়ভাৱে হ'ব। তেওঁলোকে দলীয় কি সিদ্ধান্ত লয়, কেনেকুৱা আগবাঢ়িব লাগে, দলীয় অনুশাসন মানি সকলো ধৰণৰ তেওঁলোকে যি সিদ্ধান্ত লয় সেইমতেহে সকলো। মোৰ দৰে মানে মোৰ অকলে আৰু একো কথা নাই, কোনো বেলেগ স্থিতিও নাই।
নাই সেইটো মই আজিয়ে মই এই মাত্ৰ মই BPF যোগদান কৰিছোঁ মই অন্য দলৰ কথা মই এই মুহূৰ্তত মই ক'ব নোৱাৰোঁ আৰু মোৰ ক'বলগীয়া আছে বুলিও মই নাভাবোঁ কিন্তু একাংশ লোকে এটা কথা উত্থাপন কৰিছে দীৰ্ঘ 22টা বছৰ 28টা বছৰ আপুনি হেৰি কৰিলে সামাজিক কামৰ লগত জড়িত থাকিলে 2021 নিৰ্বাচনৰ পাছ মুহূৰ্তত আপোনাৰ জইন কৰাক লৈ বিভিন্ন ধৰণৰ মানুহে কোনে কি ভাবে সেইটো তেওঁলোকৰ কথা আমি কাৰো মন মগজু আমি ধৰি ৰাখিব নোৱাৰোঁ 21ৰ আগত এইটো আছে BTC ইলেকশ্যন আছে সেইটোহে আগত আছে হেৰি ইলেকশ্যনটোতো এছেম্বলি ইলেকশ্যনটোতো পিছৰ কথা এতিয়া এইটোহে আগত আছে গতিকে মই খালি ৰাইজক সেৱা কৰিবলৈ মই এতিয়া জাষ্ট ৰাইজক সেৱা কৰিবৰ কাৰণে ছিষ্টেমৰ মাজত থাকি মই সেৱা কৰিবৰ কাৰণেহে মই BPF যোগদান কৰিছোঁ সেইটো মই ক'ব নোৱাৰোঁ কাৰণ দলৰ মই এই সোমাইছোঁ মই ভিতৰ ওচৰত যোৱাই নাই জাষ্ট জইন কৰিছোঁ গতিকে মই কৈছোঁ যে দলীয় অনুশাসনৰ মাজত যি সিদ্ধান্ত লয় সেই সিদ্ধান্তটোৱে মোৰো সিদ্ধান্ত হ'ব নিশ্চয় হ'ব নিশ্চয় হ'ব নিশ্চয় হ'ব তেওঁ জিৰ'ৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি অহা ব্যক্তি আৰু তেওঁ যিখিনি কাম কৰি আছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লৈ তেওঁ যিখিনি কাম কৰি আছে আৰু সেইটো পক্ষে আমি আছোঁ আৰু মই আগতেও উইমেন হিউমেন ৰাইটছ এক্টিভিষ্ট হিচাপে মই অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগত মই 17 বছৰ মই কাম কৰিছোঁ আগতেও গতিকে মই ভাবোঁ মই কাম কৰাৰ সুযোগ পাই যাম থেংক ইউ 17 বছৰৰ তেওঁলোক 2 বছৰ ইণ্টাৰিমত আছিলে তাৰে 15 বছৰ তেওঁলোক ইলেকশ্যনৰ পিছত ইলেক্টেড হৈ 15 বছৰ চলাইছে তাৰে প্ৰথম 5 বছৰটো আমি যদি চাওঁ তেওঁলোকে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বনাওঁতে ছিষ্টেমটো বুজি পাওঁতে তাত সোমাওঁতে 40টা ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে অফিচ বনোৱা তাত মানুহ এপইণ্ট কৰা কাম কৰা সেইখিনিতে 5 বছৰটো গ'ল পিছৰ 10 বছৰ তেওঁলোকে কাম কৰাৰ সুযোগ পাইছে এতিয়া মই ভাবোঁ যে তেওঁলোকে কাম কৰিছে কাৰণেই ক'ৰবাত খুঁত ৰৈছে ক'ৰবাত ভুল হৈছে আৰু সেইখিনি আমি একেলগে মিলি পেলাই ঠিক কৰিব পাৰিম কৰাপশ্যন আছে কৰাপশ্যনো আমি ফ্ৰী কৰিব চেষ্টা কৰিম যদি কাৰোবাৰ কিবা ভুলো হৈছে সেইটো আমি সংস্কাৰ কৰিম ৰাইজে সেইবোৰ नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव